आङो एबसुखौ दुखु मोनाखै। एबसुखौ आं सोंखारियाखै। आं सोंनोसो होदों जे भाइफोर नोंथांमोनाथ' दिनै ट्रेक्टरनि जानानै बुंफैबाय। प्रमद बर'आ दि बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै दिल्लीयाव फाननानै फैबाय। बे फाननानै फैनाय बेक्तिनो दतमा एरियानि रायजो राजाया मानगोनां प्रमद बर'नो भट होनो समाया सोरबा बेक्तिया मानगोनां प्रमद बर' बिथांनो जुदि भट होयोब्ला अन्तत बिथांनिफ्राय बिथांनि पार्टिनिफ्राय 500 टका 1000 टका 200 टका मोननै मानसियासो लुबजोंसो प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टराव भट होगोन। प्रमद बर' बिथांनि आइडिय'लजि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आइडिय'लजि एसेबो मिलाया। आङो प्रमद बर' बिथांखौ गाज्रि मोननानै बुङाखै। बिथांखौ इलेक्सन गेलेनो समाया होननानै आं बुङाखै। बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगायाव जोनोम बियाबाव बिथाङा इलेक्सन गेलेनो समाया, खारन आइडिय'लजियानो मिलाया। बे दतमा बियाबनि रायजो राजानि जुरिजेननायनि आइडिय'लजियानो प्रमद बर'जों एसेबो मिलाया। बे दतमा बियाबाव दिनैजों मोनब्रै मिटिं जाबाय आरो दा बेलासियाव मोनसे मिटिं दंबावो। आं मैया जाफोर खोथाखौ बुंदोंमोन आङो प्रमद बर' बिथांखौ गाज्रि मोननानै बुङाखै। बिथांखौ इलेक्सन गेलेनो समाया होननानै आं बुङाखै। किन्तु आं बुंदों प्रमद बर' बिथांनि आइडिय'लजि आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथांनि आइडिय'लजि एसेबो मिलाया, गोरोबा होननानैसो आं बुंदों। बे समस्तियाव आरो बे बियाबाव उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोनोम जादोंमोन आरो बे बियाबा गोथार जायगा। बे उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगायाव जोनोम बियाबाव बिथाङा इलेक्सन गेलेनो समाया होननानैसो आं बुंदों। कारन उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा गले गले थांनानै थानाय समाव बेबायदि खोथा बुंनानै रायजोखौ गोजोन होदोंमोन, रायजोखौ खौसे खालामदोंमोन, जोंखौ गोजौ फारसे दावगालांनो थाखाय बिथोन होदोंमोन। बे खोथानि जाहैबाय बड'लेण्ड मोनागौ मानि जों जिराया होननानै गतै दुलाराय बर' रायजो राजाया मिथिखायो। नाथाय मानगोनां प्रमद बर'आ थांनाय 2020 मायथाइयाव जोंनो बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननानैनो बिथाङा लिरनानै लाना फैदों। अब्ला दिनै एसेबां गोथार बियाबनिफ्राय जोनोम मोननाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि समस्तियाव बिथाङा इलेक्सन गेलेनो समाया होनना बुंदों। कारन बिथांनि बुंनाय आरो बड'फा बिथांनि बुंनाय एसेबो मिलायाखै। मिलायदोंबा? मिलायाखैना? मानोना बे बड'फाया बे दतमा बियाबावनो जोनोम जानाय गोथार थिलि बियो। हाजार हाजार रायजो राजाया मिथिगौ बे दतमाया उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जोनोम जायगा। बेनिखायनो आं प्रमद बर' बिथांखौ बुंदों, गुबुन समस्तियाव गेलेनायखौ आं बुङाखै। बे दतमानि रायजो राजाया बुजिनांगोन, मिथिनांगोन। प्रमद बर'आ दि बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै दिल्लीयाव फाननानै फैबाय। बे फाननानै फैनाय बेक्तिनो दतमा एरियानि रायजो राजाया मानगोनां प्रमद बर'नो भट होनो समाया होननानैसो आं बुंदों। जुदि बिथांमोना सोरबा बेक्तिया मानगोनां प्रमद बर' बिथांनो जुदि भट होयोब्ला अन्तत बिथांनिफ्राय बिथांनि पार्टिनिफ्राय 500 टका 1000 टका 200 टका मोननै मानसियासो लुबजोंसो प्रमद बर' बिथांनि ट्रेक्टराव भट होगोन। कारन आइडिय'लजियानो मिलाया। बे दतमा बियाबनि रायजो राजानि जुरिजेननायनि आइडिय'लजियानो प्रमद बर'जों एसेबो मिलाया। आङो एबसुखौ दुखु मोनाखै। एबसुखौ आं सोंखारियाखै। आं सोंनोसो होदों जे भाइफोर नोंथांमोनाथ' दिनै ट्रेक्टरनि जानानै बुंफैबाय। जुदि बुंफैयोब्ला आं बेखौसो सों होननानै बुंदों। बुंफैयोब्लासो, बुङाबा जेबो नङा। बुंफैयोब्ला सों जे प्रमद बर'आथ' दिल्लीयाव बड'लेण्ड सेपारेट स्टेट नाङा होननानै लिरनानैबो लाबोबाय। दिनै बड'फाया बुंदों
जे जों बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनाबा जों जिराया होननानै बिथाङा थैनानै थांबाय अब्ला नोंथांमोना बड'फानि ग्रुपनि ना प्रमद बर' बिथांनि ग्रुपनि होननानैसो आं सोंनो होदों नङा होमबा बड'फानि ग्रुपनि माथो नों प्रमदजों थानो हाया प्रमदाथ' बिथाङाथ' बड'लेण्ड सेपारेट स्टेट नांला होननासो लिरना लाना फैदों लिरनानै लाना फैदों मिथिबाय बिनिखायनो आं बेखौसो बुंदों आरो दिनै नोंथांमोना सोंदों बिजेपिखौ माबाया दतमायाव होआ होननानै बुंदोंमोन नङा होमबा दतमायाव होआ होनना बुंदोंमोन बिजेपिखौ सोर लाबोनाय बिजेपिखौ सोर लाबोनाय प्रमद बर'आनो लाबोदों बिजेपि केन्डिडेट दङमोनबा आगोल गैया सोर लाबोखो बिजेपिखौ दिनै मानगोनां जोंहा राजु नार्जारि बिथाङा बुंदों बिजेपियानो धोरोमनि दाङाबाजि खालामनो सेस्था खालामदों बे दाङाबाजि खालामनो सेस्था खालामनाय बेक्तिखौ सोर लाबोखो आफादखौ सोर लाबोखो बिजेपिखौ सोर जायगा होखो बे बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्म बिथांनि जोनोम जायगायाव बिजेपिनि केन्डिडेट होनानै दिनै रायजोखौ गोनो गोथो खालामग्रा बेक्ति आरो माबाखौहाय राजनितिक दोलोखौ सोर सोखो मानगोनां प्रमद बर' बिथां नङा होमबा प्रमद बर' बिथाङानो सोदों अब्ला दिनै प्रमद बर'नि राइट हेन्ड सेक्रेटारियानो बुंदों बिजेपिया दिनै धोरोमनि थाखाय बेल बेजेले खालामनो नागिरदों जोंखौ मोजां गभर्नमेन्ट खालामनो होआखै जोंखौ सान्ति दोनाखै होननानै प्रमद बर'आ सोरखौ बुंदों गावखौनो बुंना लानाय जादों बुंदो बिजेपिखौ बुंदो रायदो नोंथांमोननि थाखाय नोंसोरनि थाखायनो दिनै जाथिया उनफिनबाय नोंथांमोनानो दिनै जोंखौ मोजां खामानि मावनो होनो हायाखैसै बिजेपि बर्जन खालामनांगौ बे बिटिसिनि रायजोआ होननानै बुंदो अब्लासो रायजोआ बुजिगोन बिजेपिनि माबाया प्रभाबा माबायदि आखुवा माबायदि बेखौनो आं बुंदों आरो लास्ट बुंबाय प्रमद बर' बिथाङा दतमा रायजोनि भट मोननो समाया आरो दतमानि रायजोफ्रा प्रमद बर' बिथांनो भट होनो समाया थेंक इउ बिपिएफआ 30टा समस्थियाव देरहागोन इउपिपिएलआ मोनसेबो देरहानाय नङा बेयो आंनि बुंनाय नङा बियो प्रमद बर' बिथांनिनो कलिग्सफोर गावनि थाफाग्रा लिडार सुप्रिम लिडारफ्रानो बुंगासिनो दङ बिटिसिआव जोङो मोनसेबो बियाबाव देरहानायनि लामा गैला बे गोरोन्थियानो जाबाय मानगोनां प्रमद बर' बिथांनि होननानै सावरायनायखौ जों मिथिनो मोनदों